मिनिबाव हागोन ब्रा बे बिखारि सेंग्रानि बिखायाव समाया no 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 नोंनि जाबायदि समायना नोंनि बिनिखायनो नोंनि जायगाया बै बिखारि बिखायाव नङा आंजों फै नोंनि जाबायदि समायना नोंनि समायना महरा बेबायदि बिखारि सेंग्रानि बिखायाव नङा नै बेफोरबायदिनि बिखायावसो थानो समायो नोंनि समायना महरा अब्लासो ओंथि गोनां जागोन बाय होननाय दंमोन Ready? Action! Bye! Gila gila main sistem. Oi, kan. थाब खनसेनो Ready? बायना मिनिदो ओंथि गोनां जागोन बाय Ready? ल' थांदो लासाव खुलुमदो Oi, kurang salah nengah. Ready? Action! Bye! Coba deh, wih salah kurni. Kok bini थाखायनो नोंनि थाखाय जागोन Kamera kim doang sharing gue. होमबालाय बै फाग्ला माबाया Kameramen. Aku naik dari mana? बै थांनायखौ नायनानै बिदि नायनानै बेखौ नाय. Ready? Action deh. Ayo deh. Tunggu. Nah, udah bikin. Santai. Tanggal. Hambau.